जोंनि न'खराव ओरैबायदि जादों आङो दा थालिरबारि गामिनि खुंग्रिं थालिरबारि गामिनि आंनि न'खराव ओरैबायदि जादों आंनि बिहामजोआ दाख्लै 18 थारिख खालि 18सो गोलैदों आदै 18 थारिख खालि फुङाव गामाखालि फोजाफेरामोन ओइदिनखालि आंखौ फोजादों बे फुङावनो फोजानानै ओंखाम संनांगौ ना संनाङा बाबा होनबाय संनांगौ आंहा जानानैल' थांगोन लाङा हजों मालिकनाव मोनजागोन होननानै आङो बुंबाय बेनिफ्राय संनानै होबाय खावना होबाय बेनिफ्राय बेरेन्सियाव जाखां लोंखां बेरेन्सियाव जिरायनानै बिहामजोआ फैसा नांगौमोनलै बाबा बङाइयाव आं ओरैबायदि माबा दाख्लै पासबुक माबादोंमोन बेखौ एटिएमखौ एसे माबा खालामनो एप्लाइ खालामनो होननानै बुंनानै बे फैसा नांगौ होनना बिदोंमोन आंनाव बेनिफ्राय आं होनबाय फैसा आंनाव गैथ'आ एकाउन्टनि फैसाबो गवाखै होननानै आं बुंदों ओमफ्राय आं खामानियाव थांबाय दाना फिसालाखौ बे गावनि फिसायखौ लानानै बे आवजारसिम दोनहैदोंनो आं माबा लायनो होननानै बे एप्लाइ खालामहैनो होननानै थांदों जाहैदों ओमफ्राय थांनानै दा थांबाय थांनानै दा मानसिया फिसाया थांनो नागिरदोंमोननो फिसाया थांनो नागिरना बिसिया बादा होदोंनो नों हिनजाव मानसि हारसिं बोरै थांनांगौरा आंबो थांफानो होनदोंमोननो ओमफ्राय बेखौ बिसिया बादा होबायनो फैसा गैया बारा बुरजा होननानै फिसायखौ बादा होनानै गाव हारसिं थांबाय थांनानै दाना फन हरबाय जोङो 1थासोआव फन हरदोंमोन ओमफ्राय खनसेल' रायलायबाय बे खनसे रायलायनायाव दाना आरो दसेनो फनखौ अफ खालामबाय अफ खालामनानै बेनिफ्राय उनाव आरो बुफिनबा रिङो हमा दाना खनथामनि उनाव सुइस अफ लाबाय फनखौ सुइस अफ लाबाय बेनिफ्राय आं न'आव सफैबाय खामानिनिफ्रायनो हरदों आं फनखौ सुइस अफ लाबाय सुइस अफ लानायानो लानाय न'आव फैबा सोंबाय आङो बिहामजोआ गैया नेबाय आवजाराव नेहैबाय जोङो खननै थांनानै ओमफ्राय न'आव दावराव दावसि जेबो गैखाया ओरैनो गाव एकदम थगायनानै थांथारदों आरो दा बे सोरजोंबा थांखोना ना गाव हारसिं थांखो दा बबाव थांखो दा बे आंनि बिहामजो मधुस्मिता होननाया ओमफ्राय दा बेखौ आंनो दा नांफिनगौ आरो खाथिफोराव औ दङबा नागिरजोब्बाय गासिबो सानब्रैसो जाखोमानो दिनैजों सानथामानो जाहैबाय बे रायलायनायखौ आं मिथिया आं खालि खामानियाव थाङो फुङाव सिखारबानो जाबाय खामानियाव थांबाय आं खुनु मिथिया मोनाबासो सफैयो आङो खुनु न'खराव खुनु दावराव दावसि गैया फिसायखौनो दोनलांहोदों बे माबासिम आवजारसिम थांनायाव बे दालिगाव थांनो होननानै थांनाय बेंकआव गैया एसिमबो गैया दा मा खावलायगोन सोरबाफोर नुसनबायबा फैफिननो थाखाय सोरबाफोर नुयोबा आरोखि मा खावलायहरगोन रायजो राजाफोरखौ आङो थारमाने खावलायनो माने रायजो राजाफ्रा जायखि नुवा बेखौ एसे माबा फन नाम्बारा बाव होनाय दंखायो रायजोफ्रा बेखौ हमनांगौ हमनानै ओमफ्राय बेनिफ्राय आंनो जेरैबाबो न'आव सफैनांगौ आंनि बिहामजोआ फैनांगौ गथ' गथायफोरबो दंमोन नामा गथ' दङ सासे 7 बोसोरनि बेनि गथ' लेखा फरायगासिनो माबायाव प्राइभेट स्कुलाव फरायो ओमफ्राय दा नै बिफायाबो लोमजानाय गाव मुलि जाबाय थानांगौ बिराद आखु सुखु जानानै दं दा ओंखायनो बिहामजोखौ जेरैबाबो नांफिनगौ आरो आंनो